खुलुमबाय आंनि मुङा निजोम बसुमतारी आंनि एनबी क्रिस्टियान चेनेलाव नोंथांखौ बरायबाय लोगोफोर दिनै आं नोंसिनो मोनसे भिडिअ लाबोदों जोङो थांनाय समफ्राव थांनाय मासफ्राव जोङो गुबुन जायगा गुबुन हालामफ्राव गोबां बेबायदिनो सिखाव साखन्द्रा बायदिनि दावराव जों खोनानो मोन्दोंमोन आरो बेफोरबायदिया गोबां जोंनि गामिफ्राव गोबां बेबायदिनो दुंहाव थासारि लाबोदोंमोन गोबां मानसिफोरनि जिबनाव गिख्रंनाय आरो बेबायदिनो जादोंमोन नाथाय बेफोरो बेसेबांसिम सैथो आरो असैथो आं बेखौ बुंनो थाङा आरो बिजिरनो थाङाखै दिनैहाय आङो नोंथांमोननो मोनसे भिडिअ लाबोदों जाय बाथ्राया दासो जानानै थांनाय मोनसे जाथाय आं बेखौ नोंथांमोननो आङो दिन्थिगोन नोंथांमोना नायलांबाय था जाथाया जादों चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय मोनसे सान्थिपुर होननाय बाजाराव बियो जादों भुटाननि एसे खोला हालामाव बे मोनसे सान्थिपुर बाजारावहाय 12थासो टाइमावहाय बे घटनाया जादों बेयावहाय सासे आदिबासि गथ' बाजारावहाय दङमोन दा बेखौ सासे बिदिनो फुजारि ड्रेस गाननानै नोंथांमोना भिडिअखौ नायलां अब्लानो नुखागोन गोमो ड्रेस आरो बेबायदिनो फुजारि स्टाइलाव फैनानै बे गथ'नोहाय फैसा होदोंमोन होननानैहाय बाजारनि आरो नुग्राफ्रा बेबायदिनो फोरमायदों दा बे गथ'आ बे फैसाखौ आजावनायजों लोगोसे गथ'खौहाय खाथियाव खाथि थांनानै फैसा होनानै बेखौ बामनानै गावसिनि गारियावहाय थिसनदोंमोन दा जाय खाथिनि मानसिफ्रा बेखौ नुदों बिसोरो उन फल' खालामनानैहाय बिनि गारियाव थिखांनायखौ नुनानैहाय फैफानानै बख'नानैहाय बे गथ'खौ रैखा खालामनो हादों आरो बे गथ'खौहाय बिमा बिफानो खोन्थाहरनानै बिमा बिफाया बेखौ सिनायदों बे बेहायनिनो सान्थिपुर बाजारनि एसे साहानिनो आरो बे गथ'आ बेखौहाय मिथिया सोंदोंमोन बेखौ सिनाय नामा दा बेबो सिनाया आरो गथ'नि बिमा बिफायाबो बेखौ सिनाया दा बियो ओरैनो अननाय सिन बायदियैहाय बे फैसाखौ होदोंमोन आरो बे गथ'आबो जेबो सानाबालानो आजावदोंमोन नाथाय बे गथ'खौ लाबोजानायावहाय गारि सिङाव सोनायाव दा बख'बाय गथ'खौबो बासायनो हाबाय आरो बेखौहाय जायहा फैसा होनानै लानानै फैदोंमोन बे मानसिखौहाय दा गोबां रायजोफ्रा ज' जानानै बेखौ बुदों आरो गोबां बुनायनि जाहोनाव खाथियावनो थानाय बेबायदिनो पुलिसफ्रा फैनानैहाय बे साखन्द्राखौ बासायदों दा गोबां मानसिफ्रा मुंसुलादों बियो साखन्द्रा बे साखन्द्रा नङाबा मानो लांनो नागिरदोंमोन बे गोबां मानसिफ्रा बेखौ नुदों बाजाराव फैनानै बियो खना खनला जायगाफ्राव थानानैहाय बेबायदिनो थालाबायनाय खना खनला जायगायावहाय नोजोर होनाय बेखौ गोबां मानसिफ्रा नुदोंमोन होननानैहाय गोबां मानसिफ्रा बुंदों दा बेबायदिनो बे आदिबासि गथ'खौ चान्स मोननानै फैसा होफ्लानानै बेखौ लाबोदोंमोन होननानै गोबां बेबायदिनो दावराव गोबां राजाफ्रा बेखौहाय ज' जानानै बेखौ बुथारनांगौ मानांगौ बायदि होनदोंमोन नाथाय बेखौ सरकारनि मानसिफ्रा पुलिसा बेखौ हमनानै लांबाय दा बेखौहाय राजाफ्रा मा खालामो आरो पुलिसा मा खालामो बे उननि खोथा बेखौहाय बिसार खालामगोन होननानैहाय दोनदों दा भिडिअखौ नायलांबा नोंथांमोना मिथिगोन निमाहा बिबाय आङो गोबां होंगो दोंगोनि थाखायहाय आङो क्लियार खेबनाय जायाखै आरो मोजाङै फट'खौ भिडिअखौ शुट खालामनाय जायाखै आङो बेखौनो खावलायो जाहाथे जोंनि बिमा बिफाफ्रा बिब' फंबायफ्रा गासैबो एसे सांग्रां जायो जाहाथे जुदि बेबायदि सिगांनि बायदि जुदि गुदुं थासारिया जुदि फैफिनबावोब्ला जुदि जोङो साबधान थायाब्ला जोङो खैफोद गोलैनो हागौ बेखायनो जोंनि बाबुमोन नानिमोन मिथिस'यै उन्दै गथ'फोरखौ हारसिं न' लामा दखान बाजारजों हगार हरा एसे केयार खालामो बेखौनो आं खावलायदों नोंथांमोना भिडिअखौ नायलां फैसा होनानै भुलायदोंरा Bố làm hết á.
बेनिफ्राय माबाखौ दिहुननांगोन दे डाटाखौ दिहुननांगोन मा मा दङ दैलांबाय थारमाने बेनि सिमफोरा এটা আশ্রমের মানুষ साधु लगे से ड्रग्स बिजनेस खालामसिगोन सार बाबु ड्रग्स बिजनेस